Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बयनो बरायनाय जासिहरनाय थाबाय। स' दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। ओमफ्राय दायो जोङो बबेयावबा थांनो ओंखारदों। ओमफ्रायो माने दिनै गोदान जायगायाव थांनो नागिरदों आरो जों मिन्थियै मोनसे जायगायाव दिनै फार्स्ट थांनो नागिरदों। ओमफ्रायो दा लामाबो सिनाया, आन्दायलांनोबो हागौ, सहैगोन ना सहैया खुनु गेरेन्टिबो गैया आरो। ओमफ्राय दा आंजों लोगोसे थांनो थाखाय जोंहा दङ नै सनिया कुइन। हाय नरा सनिया कुइनाव बावदों सरि माबा बसुमतारी नै जों सानजों थांनो ओंखारदों आरो दायो। स' जों थांबाय हानोसै बिदिबा नोंथांमोनहाबो नायफालांबाय थादो, आन्दायलाङोबा गैला जिखुनु जाया थांबाय हानोसै आरो दायो र' नायलांबाय थादो नोंथांमोनहाबो नायनो गोसोब्ला थांबाय हानोसै जोङो बेरायनो लुगैदों आरो ना, बेखायनो एकदम बेरायथिंनो नागिरलाबायदों। बहा बहा सहैगोन बहा मोनहैगोन जोंसो मिथिसिगौ ने, मिथिखायाबो नालाय। थांबाय हानोसै बिदिबा। बागान गेजेर गेजेर मोनफैबाय एबारावबा। लामायाबो जिबायदि, बेयावनो मोजां बेयावनो गाज्रि नालाय माबायदि गोजा लामाया। आयै नायलाय लामाखौ देखायना फारिलाइ खारबोदों। गाबोन नायनायावबो दं। दाबो थांगोन जायगाखौनो मोनखायाखै दिनै। जों दायो बहा दं एसे खोन्थाना होनो र' आङो, नायबानो जाबाय। जों दायो नै बहा मोनफैखो, पुटियासाव मोनफैबाय जोङो फैयै फैयै। ओमफ्राय दायो आरो बैथिंजाय ओरै सिद्दाहाय लोगो मोनाव थांसिन आरो लोगोआ लेंहरदों, लोगो मोनावहाय आलासि जानानै थांनोसै। मेंजोबलायबाय, दसे फट' हारि लानोसै बेहाय। पुटियासाव मोनफैबाय, फट' लानोसै। ओइ जोलि आखाइ रुबायजोबलायलायबाय। लामायाबो जि गाज्रि मोनो इखिनिथिंजाय नै, रावबो गैया बिन्दास आराम। गाजा नाङो बेखौ दंफांनि थाखायनो, लारि लारि सोरबा बिदि गायनो रोंनाय होनलाय। फट' लानोसैलै जोंहा, फट' मोननैसो लाखांबाय, गरम मोनबाय। ओमफ्राय दायो लोगो मोनाव थांनोसै। लामाखौबो सिनाया, जिखुनु जाया थांबाय हानोसै आरो सिद्दाखौनो थांनांगौ होनना बुंदों आरो बिथिंजायनो सिद्दा थांनांगौनो। जिखुनु जाया थांनोसै र' सौग्राव मुग्राव ससे लांफैगोन होनदों लोगोआबो। थांबाय थानोसै जोंहा, नायलांबाय थादो नोंथांमोनहाबो नायफालाङोबालाय। मोजां ना फैगाया मोजां नुदोंलै दायो लानोसै जोंनियानो मोजां दंफांखौ गाज्रि जानाङो आरो।
न'आवहाय सालबारि गामियावहाय आयौ लामाया डेन्जार माने ओरै बोरैबा माने फिसा लामा हाबबोनाय आरो दिनै फार्स्ट टाइम फैफेरदों हाजो खाथियानो जाफैलाय लांस्लाय नै मिथिलाबो आङो जेबो दायो जिखुनु जाया मोनफैबाय आरो एसे रेस्ट लानोसै फट' लानाया आद्रा थादोंमोन जोंहा फट' लाफैफिनलायबाय दंफां साहायाव नै लोगो मोनाव फैदोंमोन नै नोंसानाव फैदोंमोन जोङो दाखालि मासबाराव एस्रानो थांनाय बियो आंनि मामा बाबानि न'आ बेयाव मालाबा फैयोब्ला फैनो हागोन मिताली लाहानि न'आ मा होनबा बेयावनो मोनफैगोन बेयाव बेरायफैबाय दा दाखालि मासबाराव हासबेन्डनि न'आव ओमफ्राय दिनै मिस्रानि बेनि मा होनो सिगां जोनोम जायगाया निस्लि सिगाङावसो ए माथो गामियालाय मोननै मोनथामथार होनबालाय फट' लाफैफिनलायबाय जोंहा बेयाव दहाय आद्रा थानानै जाबायना जायाखै जाबावनोसै जों लानो हांसै मोनालायसिगोन जोंहा दाखालि फैनाय नै दायो जोंहा न'आव थांफिनगासिनो दं आरो ओमफ्राय टाइमाबो 4:30सो जाबाय स' बाय बाय